আপেল আঙুরটো এতিয়া দিব লাগে খালি খালি বাবা মানুহটো ইয়াতে ৰাখিব লাগে
Nerebi deh. Nerebi. Satu nerebi kini. Iya, aku karena. आखाइ बुला नै मानसिया माबायदि जादों नायलाय बाबा दे बेयाव हाबना दंबा माबाया Ulabi naik. Ulabi naik. Ulabi naik. Ulabi naik. Ulabi naik. Ulabi naik. Hah? Ulabi naik. Ulabi naik. Ulabi naik. Ulabi naik kok. Ulabi naik. Santi pani ansun. Ulabi naik. Ulabi naik tuh. Maksud yar pernah ulabi naik. Iribi naik. Iribi naik. Iribi naik. Hah? Iribi naik. गावनो Iribi naik tuh maksud. Iribi naik maksud. Niribi naik. Kintu yak niribi. Lekin mau jahat jahat dhurle kintu beak kotha hobi deh. Beak kotha hobo kintu. Deh santi pani beak kotha. मोजां मोसा नों आखाइखौ हमथा दे ओंखायनो हमथानो आखाइखौल' गाज्रि माबा हाबना दंबा Jahat jahat dhurbi. Kintu beak kotha hobo. Iribi naik kok yar pernah iribi naik kok. Iribi naik. Hah? Iribi naik. Iribi naik. Iribi naik kok. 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 nimfat mudu agak sok Ija, pisat kuri maru deh. Pisat kuri maru. Pisat kuri maru deh. Pisat kuri maru. হাতটো মুঠা মাৰিব নিদিবে এতিয়া আৰু ছোৱালীটো ঘৰ যাব যে ছোৱালীটো ঘৰ যাব দে এই আহিব ছোৱালীটো ঘৰত চাকি দিব লাগে যে তাৰ কাৰণে যাব দে ছোৱালীটো তাহাঁত আহি হেনা ঘৰত কামখিনি কৰিব দে এতিয়া লাহে লাহে ভাল হ'ব ইয়াতে লেকিন থৈ দিবি ভাত গিলা ইয়াৰ এতিয়া কুপিব আৰু এৰি নিদিবি এই পলাব এতিয়া দে আৰু এতিয়া মোৰ টাইমটো গৈ আছে দে এতিয়া মই 12টা বাজিলে নাহোঁ আৰু 12টা বাজিলৈকে লাগি চবকে চাব লাগে আমি সবকে বান্ধিবা লাগে কেলে কি সবে ঘুরি থাকে না সেইকাৰণে বান্ধিবা লাগে আমি সবকে দে সেইকাৰণে আমি নাহোঁ 12টা বাজিলে সেইকাৰণে নাহোঁ আমি দে এতিয়া যাম नोंथाङा गोदान लायनाया बोरै फाग्ला गोजा सावथालफोरा नुवाखै नोंथांमोन लाबोदों ना जाया सोंना लादै मा मा होनो सों मोजां मोनासैलाय माबा मोना बोरै हमथाबा बोरै माबा बोरै लिदारा माबाया आनियालाय बोरै उथिया बोरै खन'फोरावसो थांदों दैद फाग्ला गोजालै मानसि गारनानै मानो थानांगौ जाखो मानसि लाबोनायालाय आवरसा दामबाय थादों थाथ'नाय जायो दामबाय थालै लासै लासै खनबाय थादों नङाबा दुद्रुब जायो माने जायो नङा होनबाबो मामा होनदों खोनासंनानै माबा लादै बुंनानै सोंनानै ला आर'ज
दाबे थानांगौ गोसा जाबाय गोसा गोसा दा दैमानि दहायनि दै दंमोन ना जाय लामायाव थांगोन खारलां नांलांनो होमबाबो लाना दोनफैखा लाना दोनफैखा होमबाबो रायलायथाराबा माबायाव दैनो थोरसि गुबैयाव लगे लगे बेलेग आरो थोरसि गुबैयाव दैनो थोरसि गुबैयाव नोंबो बेयाव साबाय थाइले लोंनानै थोरसि गुबैयाव दै बिबा माबा जगार फैग्रा बिसोरबो दैखौ लाना फैलाय इसोरबो लाना फैब्रा नोंसोर थाबनो माबा जालायगासिनो बिनाय लोगो लोगो मोननांगौ दा बेलेग बेलेग बिबा मोनस्लाबनो जायो ओरै दोनफै बेखौ ओरै दोनफै ओरै गोजौआव थिखागोन बोरसिनावहाय मेथाइ खननायखौ खाखायबा बोरसिनावहाय मेथाइ खनो खोन्था ओरै सिखारनो बुलायलायबाय थानायखौ नुवाखै बिनि सिङाव दाबो खारथाराखैबा हाबावा माने बिदिबो हमबाय खारथार हाबावाखैनो माने गाव बेजों देरसिन दांना हमथानायालाय नों बेसे थाइलै खस्थ' मोनबाय गावहा हायाखै नालाय बे खानायखौ ओरै बोनानै दोनखा ओरैहाय हायाखै नालाय मिनिदोंबा बे हायाखै गाव देरहादोंबा दा मिनिबावनोसो नुवाखै बिराद गिदिर आखाया गिदिर आखाया साबा जादों नोंसोरो हायासैबा हायाखैबा देरसिन जाना दं बियो दा बुलायसिगोनलाय रागा जोंखाथारलाय फाखायाव नांगोन ओरै दावखो बोलो मोनदों बेयाव उन्दुनानै सिदा खालाम बेनाव फोनाङा आरे आखाइ
आखायाव फोनाङा दै आखाइ फोनाङा आखाइ फोनाङा गावासो फिसिनांगौ खस्थ' मोनदों हबि बिराद 이 사바전 하시니 오래 하려고 했는데 माइखौ लाय माबागासिनो গরম লাগবে দে গরম ঠান্ডা লাগবে লাহে লাহে ভাল হয়ে যাবে ঠিক আছে मान लाखो बेखौ मोनसे जायगायाव दोननांगौनो मोनसे साइडआव दोन साइडआव बेनि बिलाइखौबो एसे साइडआव दोन